नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानजौफुनि जथाय खौरां लाबोना होफैदों। दा बेनि सिगां नोंथांमोनखौ 1424 बांला मायथाइनि बोसोर गोदाननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय आरो नोंथांमोननि साफ्रोमखौबो आसा खालामो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो गाहामै गाहाम बे बोसोरखौ बारग'होहरनो हागोन। दा फैदो लोगोफोर, गोदानै मा बन्दनि खोथा मोनगोन, कर'नानि खोथा। दा बाहाय नुनो मोनगोन गिबियाव कर'ना भाइरासनि आपडेट। कर'ना भाइरासनि आपडेटआव नोंथांमोना नुनो मोनगोन मुलुगाव गासै 19,25,528 केस, बेनिफ्राय थैनाया 1,00,000 बारबाय, 1,19,718 जाबाय। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन worldometers.info निफ्राय। नोंथांमोना लिंकआव डिस्क्रिप्शनाव नुनो मोनगोन नायनानै। आरो लोगोसे भारतनि बेलायाव नोंथांमोनहा नुनो मोनगोन दिनैनि आपडेट गभर्नमेन्टनिफ्राय। बेयाव माइगभआव नोंथांमोना नुनो मोनगोन गासै 8,988 केस, बिनिफ्राय थैनाया 339 सा जाबाय, नोंथांमोना नुनो मोनदों। दा बिनि बेलायाव आरो आसामनि बेलायाव जों आसामनि हिसाबै दंबावो। आसामनि बेलायाव सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथाङा 2 घन्टा सिगांसोआव होदोंमोन आपडेट। दा बाहाय गासै मैयासिम 30 सा जानानै दंमोन, नाथाय दिनै 31 सा जाफैबाय। दा बेनि 31 सायाव सोर दङ नोंथांमोना नुनो मोनगोन। बिथाङा गवालपारा डिस्ट्रिक्टनि होनदों। ए पार्सन फ्रम गवालपारा एन्ड सेकेन्डारि कन्टेक्ट अफ पिपुल एस'सिएट उइथ निजामुद्दिन मारकास। दा होनब्ला नुनो मोनदों नोंथांमोनहा गवालपारा जिल्लानिफ्रायबो सासे बांद्रायनानै गासै 31 सा जाफैबाय आरो बेनि गेजेराव जोंनाव थैनायनि बेलायाव सासे जाबाय। दा बेनिफ्राय नुनो मोनगोन बन्द'। कर'ना भाइरासनि गोख्रों दावगानाय आरो दासिमबो गादबनो हायैनि जाहोनाव जोंनि भारत सोरखारा बन्द'खौ बारायनानै होबाय। 3 मेसिम बन्द'खौ फोसावनानै होबाय आरो बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंदों बन्द'खौ गोख्रोङै बयखौबो हेफाजाब होलायनो आरो साफ्रोमखौबो न'आव थानानै गोजोनै बारग'हरनो आरो गावजों गाव हेफाजाब होलायनो थाखाय खावलायनायखौ नुनो मोनदों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे सरकारनि गाइडलाइनखौ फल' खालामो आरो आसा खालामो साफ्रोमबो जयैनो जोबजासिमहालागै जोङो बे कर'ना भाइरासखौ बिदाय हरनो हायो, रावबो खैफोद गैयालासे। बेनि थाखाय आसा थिबाय। नायनायनि थाखाय साबायखर बावबाय। चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालाम। नेचार पाब्लिकेशनखौ नटिफिकेसन बेल 2 नोंथाङा गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय। एसेनोसै, गोजोन्थों।